गिबियावनो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम। आं दायो बे समावहाय दंफैयो सोमखोर बसुमतारीनि न'आव। दायो दिनैनि जिथुनाखि भिडिअ बे जोबोद दुखुनांथाव भिडिअ आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय। बिथां सोमखोर बसुमतारीया दिनैहाय जोंखौ बयखौबो अरायनि थाखाय नागारनानै थांबाय। दा जोबोद दुखुनांथाव, बिखा गावथाव, ओरैबादि माने बुंनो थाङोब्ला आधा बैसोआनो जायाखैमोन होननानै जों बुंनो हायो। बिथाङा अबथिरा दिनै जों बयखौबो नागारनानै थांबाय। थारैनो जोबोद दुखुनांथाव बे जाथाया। दायो बिथांखौ दसे उनावनो जिथुनाखि गोथैसालि, जि जायगायाव गोथैखौ दोननाय जायो बे जायगायाव बिथांखौ लांसिगोन। बिथाङा सासे एक्टिभ, माने जोबोद गोख्रों सासे गभर्नमेन्ट इमप्लयिमोन। बिथाङा बिजनि एग्रिकालसार अफिसावनो मावोमोन। दा जोबोद गोसोखौ माने ओरैबादि गाज्रि मोनदों आरोना, माने आं थानो हायाखै। दा अब्लाबो आङो बे भिडिअखौ शेयार खालामबाय नोंथांमोनजों, आरो आं बेखौनो इसोरनिसिम आरज गाबगोन जि बिथांनि जिउआ जेब्लायबो सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों। दिनैनि दिनाव जोङो गोबां लस होननानै बुंनो हायो, जिहेथु बिथाङा सासे जोबोद हेल्पफुल आरो जोबोद खुला माने सासे सुबुंमोन। दायो बिराद माने ओरैबादि दुखुनांथाव आरो बे जाथाया ना, माने ओरैबादि बिखा गावथाव, माने एकदम बाथ्रायानो ओंखारा आरो ना। ओरैबादि दुखुनांथाव एखेबारे। अबथिरादि बिथांनि जिउआ बेफोरबायदि जागोन होननानै जिबनाव माब्लाबाबो सानफेराखैमोन। मोनसेया थाथोंसै दे, संबाय बोरो फैसाखौ एसे सोना हो, फैसाखौ एसे सो। दासो खेबसे जादों, खेबनै नांगौ, खेबथाम दासो खनसे जादों ना? ओइलाय मानसि खनथाम बैसोरो दासो खननै जादों, एबार खनसे दंबावो। बेखौनो लांसै। दा बे समावहाय बिथांखौ न'निफ्राय लांबाय। दा आं बेखौनो गले गले इसोरनिसिम आरज गाबबावगोन, जाहाथे बिथांनि जिउआ बा जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों। आरो आं जेब्लायबो मिजिंथिबाय बिथाङा आलो गोजोनै सोरगोआव जायगा मोनहैगोन।